खालामबाय होनदों लोगोफोर नैबे मोनसे गुसुं भिडिअ होनदों लोगोफोर बियो ओरैबायदि सोमोनांथाव होननानै जों बुंनो नांगोन मुस्रिमा देलायस्रि बसुमतारी बिसोरनि नामा थुलुंगा बसुमतारी गामिया जाहैबाय उदालगुरि पस्ट अफिसआ जाहैबाय सान्तिपुर जिल्लाया जाहैबाय चिरां बिटिसि आसाम दा बिथाङा गोबाव सम देहायावहाय भुगिनानै दङमोन अर्थात मा होनना बुंनांगौ बेखौ बिथाङा मानसिनि दाय होननानै बुंनो लादों एबा बान होनाय होननानै बुंनो लादों बिथाङा गोबांबार डक्टरनाव थांबाय बिदिनो टेस्ट खालामजाबाय खिन्थु जेबो बेमारखौ मोना नाथाय गेसल' मोनबाय थायो गेसनि बिजि लायो जायो बिदिनो देहाया बारानिफ्राय बारा जाबाय बिथाङा गावनि बिसायजों बांगालराव थायो जाहैबाय दा बिथाङा बारा मोननानै न'आव फैनानै बिथाङा गावनि आंगो बिमा बेखौ बियो लानानै फैदों इउटुबाव बिथाङा नाम्बारखौ मोननानै सोङै नाम्बारखौ मोननानै कासुगाव थांसै होननानै बिथाङा बिमाखौ लेंनानै बिथाङा बे कासुगा आर'जसालियाव फैनानै जेब्ला आर'ज खालामजादों अब्ला बिथाङा 7 दिन प्रग्राम मोनदों बे 7 दिन प्रग्राम मोननायनि गेजेराव बिथाङा बे 7 दिन प्रग्रामखौ थाबाय उखैहाब आर'ज खालामबाय जेब्ला आर'ज खालामनायाव मेगन मेक्सेबो अब्ला बिथाङा बेबायदि नुनो मोनबाय जे बे नुनो मोननायखौ बिथाङा दिनै साखिदों गावबा मा नुदोंमोन मेक्सेबानो नुयो बिदि नुदों आरो बियो इसोरजों सोखाजानायखौ मोनबाय होननानै बिथाङा दिनै साखिदों बिथांनि साखिखौ जों खोनासंनि मानोना इसोरा नंथार मागुयै सैथो इसोर बियो गोथार इसोर बियो बासायग्रा इसोर बियो फाहामग्रा इसोर बेनिखायनो बे इसोरखौ बिथाङा साखि होदों बिथाङा दिनै बे साखिखौ होनायखौ बिथांनि बे साखि होनायखौ जोङो खोनासंनि लोगोफोर आरो हागौमानि भिडिअखौ शेयार खालामनानै हो जेन' बयबो बिदि समाजाव थानाय मानसिफ्रा मिथिनानै जेन' आर'जनि मदद लाफैयो बेवहाय थाफैयो इसोरनि बोरखौ नाजावलांनो हायो सोखाजानायखौ मोनलांनो हायो बेखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय अब्ला फै लोगोफोर टेस्टिनि होनायखौ खोनासंनो माने इसोरा आंनि खानानै दोनजानाय थैथानि बानफोरखौ फोर खेवजोबदों खेवनानै आरो अराव सावनानै आंनि न'आव बेसर बेगर आं फोनदों बिराद फोनदों आंनि न'आव त्रिसलखौ आं दख'नानै लाबोजोबदों बिनिफ्राय लाबोजोबनानै गासिबो न'खौ आं खेबथाम सिलाफोरखौ खेबथाम आं सिबजोबदों सिबनानै लानानै फैनानै बे मन्दलियाव दोनफैनानै थफ्लाजोंनो लाबोदों आरोना थफ्लानै लाबोनानै दोनफैदों आरो गासैबो इसोर फोथायनानै दङ बिनि उनाव इसोरनिसिम मोखां खांथेदों आरोना जिफोर गाननायखौ आरो मोखां देखायाखै ओमफ्राय जेब्लानाखि बिसाराव लेखा गोमोना बेखौ खेबनाय नायदों बिसोरा खेबनाय नायनानै बे गासैबो गाज्रि मन्त्रखौ खेवनानै सावनानै लाबोजोबनानै गुवाहाटीनि बुरलुंबुथुर दैमायाव ज्राव गारहैनानै फैफिनबाय आं आथुफोरनि मोखांखौ नुवाखै खिन्थु आथुफोर गारहैदों ओमफ्राय फैफिननानै हालेलुया आंनि मुङा देलाय नालाय देलाया देखाबाय होननानै आं बेयाव खालामबाय जेला मेगन नायो होनबा आं बिराद मेंबाय बिसोर बेदर खनायाव आं बिराद मेंबाय माने बे बानखौ खेवफानायाव नुनायाव आं बिराद मेंबाय आं थानो हायासैमोन नालाय आं मेंबाय आंखौ दै सान्थि सारदों आयंखौ बुंबाय आयंखौ लिंहैदो आयंखौ लिंहैदो हादे गोबां मेंबाय बिराद मेंदों आं जोबोर मेंदों आरो मेंनानै दसे उनाव मेंगाफिनबाय आरो बेरामाबो सोखाबाय होननानै आं फोथायबाय बेरामखौ सोखाबाय 7 दिन प्रग्रामजों आं देरहाबाय जिसुनि मुङाव आं देरहाबाय हामबायसै बे टेस्टिमनिखौ होनानै इसोरनो फोजोबबाय